Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं आंबो मोजां दं। दा आं नोंसोरनो मा होनो सान्दांगा गिदिर हेबनाय नोंसोरनो दिन्थिनो नागिरदों आरो ना। माने आंबो नुफेराखैमोन दिनैसिम नै एबारावसो नुदों माने बानायगासिनो दासो नै नोंथांमोना नायलांबाय था दिन्थिगासिनो दं आङो। भिडिअखौ मोजां मोना नोंथांमोना लाइक आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना माबायदि जादों एसे खिन्थाहरदो कमेन्टआव गाइस। बिदिबा भिडिअखौ जालांदो। बिथाङा मा होनो बेखौ बेसर सालिग्रा सान्दाङा जा गिदिर सानै हमनानै सालिग्रा जाहैदों बानायगासिनो दं बिथाङा। आं दिनैसो नुफेरसनदों ओंखायनो दिनैसो भिडिअ लाना जाबाय आरो ना मालाबानो नै हाहां जालायबाय। दा नों मा खालामगासिनो दङ? खावगासिनो ने खावना होयो ने बेखौ बारा गोलाव गैला माथो जोबसिगोनानो। बारा गोलाव गैला जोबखासै। फाननायनिबो हेबनो हागोन ना हाया नोंलाय? हायोब्रा। हायोना सोरबाफोर लांफैबायोबा हरनो हागोन ना हेबनानै? सोलाबबा हायो सोलाबियावसो हाया। आदसा नै गाइस जा गिदिरखा। सानै हमगोन ना? सासे ओमफ्राय सालिनाया बेसर बेसरखौ लांफैथारदों नामा? ओंखायनो सान्दांगा गिदिर खालामना दोनदों। 18 बिगासो 18 बिगायानोथ' बहानि आरो ओरैनो सोबावसो बेयावबा मेरला बेसरा जायोबा। आं नुफेराखैमोन दिनैसो नुफेरबाय आङो बिदि सान्दांगाखौ। सिगाङाव बानायखाबायमोन? बानायाखै गोसोखांना बानायदों। ओमफ्राय दस्राफोरबो बानायो खोमा ने सान्द्रि संग्रायफोर जेखाइफोर? बानायोना? मालाबा सान्द्रि जेखाइ खादा माबाफोर मा होनो संग्रायफोर हेबोबा खबरबानो जाबाय बेखौ भिडिअ लाफैगोन आङो गुदिनिफ्राय बिजौसिम। गाइस सोरबाफोर नोबा सान्दांगा नांगौबा लांफैनो हागोन। बिथाङा फानगोनबो जाहैदों ना? फानो। दाथ' बेसर सालिनायनि सिजोन ना बेसर मारा होनायनि ओंखायनो सोरनोबा गोनां जायोबा नोंथांमोना लांफैनो हागोन। हासिगोन बेल'सै खावनायल'सै एसेल' दंबावो नै एसेल'सै ने? साननैसो लाखोना बेखौ हेबनायाव? साननैजों हायलै खाव मोनाखै। बेखौ हेबनायाव साननैजोंनो हादों ओमफ्राय खावनायाव थाथ'दोंमोन आरो ना ओमफ्राय दिनैसो खावबाय। हेबनाय साननैजों हायो। औवायाथ' ससेल' दं बेहाय होमबा? खावगासिनो दं बारा गोबाव गैला हासिगोन। ओमफ्राय माबोरै सालायगोन बेखौ सानैजों? हा? गन खागोन नामा बेजों? गन खागोनब्रा। माबोरै खागोन? ए गन गथा गथा एसे गोलाव खाबाय आरो ना? ओमफ्राय गंनै खागोन ने? ओरैबो खागोन? आदसा बिदिसो होनबा। आंलाय सानदों बेयावनो हमनानै सालायगोन माने गन मोननै खानानै गनाव हमनानै फिदिंसै आरो ना? बिदिसो अन्थाइ सालिनाय बायदि? अन्थाइ सालिनाय आरो बाला सालिनाय बायदि ना? मोजां जादों दे। खावगासिनो दं नै खावनायखौ नोंथांमोना नायना ला माबोरै बोरै खावो सोरबाफोर रोङाबा आंथ' रोंखाया बोरै सिखोलाबायो। खस्थ'थारलै खस्थ' ने? बेखौनो बुङो खावनाय। गाइस